गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव रनजन दैमारी बिथांखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। रनजन दैमारी बिथाङा माब्ला गगोन बेखौ लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा मा बाथ्रा बुंदोंमोन आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव रनजन दैमारी बिथांखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव गोबां पलिटिकेल लिडारफोरखौ बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। दायो रनजन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सरकारा मा खामानि मावगासिनो बैफोरखौ लानानै गुवारै सावरायगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा रनजन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय गनायखौ लुबैयो। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो माखासे पलिटिकेल लिडारफोर दं जायफोरा रनजन दैमारी बिथाङा उदां अख्राङाव फैनायखौ लुबैया। जायनि थाखाय रनजन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावराया। मानो होननानै बुङोब्ला जोंनि पलिटिकेल लिडारफोरा गाव गावनि मासिखौ गोमाजानो गियो। जायनि थाखाय आथिखालनि समाव रनजन दैमारी बिथांखौ लानानै फंसेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै। रनजन दैमारी बिथाङा माब्ला गगोन बे समाव रोखायै बुंनो हानाया गोब्राब। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि सरकारा बेनि सायाव जेबो सावरायनायखौ मिथिनो मोनाखै। नाथाय सिगांनि समाव हाग्रामा महिलारी बिथाङा रनजन दैमारी बिथांखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। रनजन दैमारीखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आंहा साहस दङ, बुंनायनिबो साहस दं, मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबनो नागिरदों। नाथाय दा हाग्रामा महिलारी बिथाङा रनजन दैमारी बिथांखौ बख'नांगौनि थाखाय जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनासै। थांनाय बिटिसि इलेक्सन समाव रनजन दैमारी बिथांखौ बख'नांगौनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। मोनसे पार्टिया गुबुन मोनसे पार्टिखौ गोबां सोंखारिलायनायखौबो नुनो मोन्दोंमोन। हाग्रामा महिलारी बिथाङाबो बुंदोंमोन सरकाराव फैनाय लोगो लोगोनो रनजन दैमारी बिथांखौ बख'नांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावगोन होननानै। बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल दोलोआ 5 बोसोर सरकार सालायनाय समाव रनजन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि थाखाय जेबो खामानि मावासै होनना गोबां सोंखारिदोंमोन। नाथाय दायो बिपिएफआ सरकार सालायबाय। दायो रनजन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनासै। इउपिपिएल सरकाराथ' 5 बोसोराव रनजन दैमारी बिथांखौ दिहुननांगौनि थाखाय गोख्रोङै खामानि मावासै। नाथाय बिपिएफ सरकाराबो बेनि सायाव जेबो इम्पर्टेन्ट होनायखौ नुनो मोनासै। हाग्रामा महिलारी बिथाङाथ' इलेक्सन केम्पेइन खालामनाय समाव रनजन दैमारी बिथांखौ आंनो दिहुनगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन। नाथाय दायो बे खोथा होनाय बायदियै खामानि मावनायखौ नुनो मोनासै। बेनि सोलायै बिपिएफनि माखासे दैदेनगिरि एबा बिक्रम दैमारी बिथाङा बेबादि बाथ्रा बुंनायखौसो नुनो मोन्दों दि बिटिआर एकर्डआव रनजन दैमारी बिथाङा गनांगौनि थाखाय जेबो लिरनायानो गैयाब्ला बोरै गनो? आयेना माबोरै निमाहा होनो? जायनि थाखाय दिनै रनजन दैमारी बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दङ। माब्ला बिथांनि पेरियडआ जोबगोन बेखौ जों बुंनो हाया। नाथाय बिथांमोनानोथ' बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारी बिथाङा रनजन दैमारी बिथांखौ बख'नो हाथारगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बिक्रम दैमारी बिथाङा बुंनाय एकर्डआवनो लिरनाय गैयाब्ला रनजन दैमारी बिथाङा बोरै गनो? नाथाय बिटिआर एकर्डआव लिरनाय दङदि साफ्रोमबो एनडिएफबि केडारफोर जायफोरा जेलाव दं बैसोरो उदां अख्राङाव फैजोबनांगौ आरो गासैनिबो केसआ जोबजोबनांगौ। बिटिसि सरकारा आसाम सरकार आरो भारत सरकारजों मोजाङै सावरायोब्ला आरो नारसिननानै बाथ्रा बुङोब्ला रनजन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय गयैनि बाथ्रायानो फैया। नाथाय बिटिसि सरकारा बेबादि जेबो खामानिखौनो मावा। इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा गाव गावनि मासि गोमाजानो गिनानै गाव गावनि मासिखौल' बासायनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बायदि बायदि बाथ्रा बुंफ्लाबाय थानायखौ नुनो मोनो। नाथाय दायो आथिखालनि समाव रनजन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिटिसि सरकारा जेबो खामानि मावाखै होननानै रोखायै बुंनो हायो। जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरानो रनजन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव फैनायखौ हास्थायो। नाथाय जोंनि पलिटिकेल लिडारफोरा बेखौ लुबैया। जायनि थाखाय दासिमबो एबा बिटिआर एकर्ड जानानै थांनाया गोलाव बोसोर बारलांबाय थेवब्लाबो रनजन दैमारी बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। नोंथांमोना बेनि सायावहाय मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।